नायनो नोंनि गेंआ जोबसिगोन मिथिबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ ससियेल मिडिया फेसबुक इउटुब ससियेल मिडिया प्लेटफर्माव नुखाबाय जानांगौ। दा लोगोफोर जोंनि माखासे बर' हिन्जावफ्रा मा जाजोबखो मा गें खुलिलायनानै दस्रा सिख्लाखौबो गाज्रि खालामफानाय माबायदि जाखो। गावसोर जाबाय आरो दस्रा सिख्लाफोरखौबो बेबायदि जानो फोरोंबावो आरोखि। आं बेयाव बयखौबो बर' सिख्लाफोरखौ बुङाखै जाय बिदि हारिखौ बरनाम खालामो बर' हारिनि सिख्लाफोरखौ बरनाम खालामो आं बिसोरबायदि मानसिखौसो बुंदों। लोगोफोर नोंथांमोना जायफोर बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना गाज्रि मोननाङा। मानो होनोब्ला बिसोरो हारिखौ फाननायजों लोगोसे गावसिनि बिमा बिफानि मान सनमान बाय बाहागिफोरखौ फानजोबनानै लायो। मा खालामनाय जायो बिसोरो मा सानो मानो जोंनि हारिनि मानसिफोरखौल' बेबायदि खोनाबाय थायो। मा दस्रा हारिजों अबावबा दोनखारलांलायनाय दस्रा हारिजों बायदिसिना खालामजानाय बायदिसिना गावसिनि जिउखौनो फोजोबनानै लानाय बेबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरनि गेजेरावल' मानो जाबाय थायो। दा आङो गोबां नुनो मोनबाय ससियेल मिडिया इउटुब प्लेटफर्माव दा सोरबा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों गोदै मोजां मोनलायसै उनावहाय गावसोरनो आस'खान्दा गावसिनि जिउखौनो खोमानानै लानांसै। मानो बेबायदि जायो आङो बयखौबो बुङाखै। बेयाव जायफोर आङो ससियेल मिडियायाव इउटुब फेसबुक ससियेल मिडिया प्लेटफर्माव आङो जायखौ मेगनजों नुदों बैसोरबायदि मानसिखौसो बुंदों। आं राव बर' सिख्लाफोरखौ नाम थांखिनानै बुङाखै लोगोफोर। दा नोंथांमोनाबो गोबाङानो नुखाबाय जानो हागौ बेबायदि सोरबा दस्रा हारिखौ मोजां मोननानै दस्रा हारिजों खारलांनानै दस्रा हारिजों बायदिसिना जानानै उनाव लास्ट बाराव गावसिनि जिउखौनो फोजोबनानै लानाय आरो लोगोसे बिमा बिफाखौ मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामनानै गालांनाय बेबायदि जाथाया जोङो मेल्ला नुबोबाय। नायनो अहालायबाय जोङो बेबायदि। दा जोंनि हारिनि बांसिन मानसिफ्राल' बेबायदि जायो। सोरबा फिसाय गोनांखा गथ' सानै साथाम मोजां संसार जालायनाय हिनजावफ्राबो गुबुन हौवाजों गुबुन हारिजों खारलांनाय गुबुन हौवायाबो जोंनि बर' हौवायाबो दंसै दाना गोबां ओंखारबाय। जोंनि बर' हौवाफ्राबो मा खालामो सोरबा बिसि गोनांखा बा सोरबा सिख्लाखौ लानानै दोनखारलांनाय दस्रा जायगायाव न'खरखौ सिलिंखार आलाय सिलाय खालामलांनाय बेसेबां नायबावनो जोङो बेबायदि काहानिखौ बा बेबायदि जाथाय जानायखौ गोबां नुनो मोनबाय। नायनानै अहालायबाय लोगोफोर नङा होनबा। दा मा साननानै मा गोसोजों बिसोरो गावसिनि एथ' मोजां न'खर संसार रायजो जाखानायखौ मानो बेबायदि सिलिंखार खालामलांनो गोसो जायो। बिसोरनाव साननाय गैया नामा। आं बेयाव बयखौबो बुङाखै जायफोर बेबायदि खालामनानै गालाङो गथ' थानानैबो गथ'फोरखौ आलाय सिलाय गोदाव सोराव खालामनानै गालाङो बेबायदि मानसिफोरखौसो बुंदों आङो। दा नोंथांमोनाबो गोबाङानो ससियेल मिडिया निउसफ्राव नुबाय जानांगौ। जोङो नायनो अहालायनाय मोनबाय। मारै जाजोबखो लोगोफोर जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा बा माखासे बर' हिन्जावफ्रा मा खालि भाइराल' बेसेबां नायबावनो। मोजां गियान मोजां आखुजों भाइराल जानो नागारै गाज्रि मुंजोंसो भाइराल जायो। बिसोरो गाज्रि मुंजों भाइराल जानो मोनाबा बिसोरो गोसोखौ सान्थि मोना नामा गोजोननाय मोना नामा। बिसोरबायदि हिन्जावफ्रा मालाय मानसिफ्रा मोजां मुं लानानै भाइराल जायो। मोजां फरायनानै गिदिर गोलाव जानानै भाइराल जायो। बिसिना मा उमुकजों दोनखारलायनाय उमुकजों माबा माबि जालायनाय उमुकजों गें खुलिलायनानै माबा माबि गाज्रि मुं सुनानैसो भाइराल जायो। आं मा खालामबावनो लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि मानसिखौ खाथियाव मोनबा मा खालामगोन नोंथांमोना कमेन्ट खालामना आं खोन्थाहरलाय। आंथ' बेबायदि मानसिखौ खाथियाव मोनबा आङो ओरैनो नायनानै थानो हानाय नङा लोगोफोर। ओरैबायदि रागा जोंनो ओंखारो आं बेबायदि भिडिअ नुयोब्ला। दा नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ आङो बे आंनि फेसबुक इउटुब चेनेलाव होनानै होआबाबो नोंथांमोना अलरेडि नुखाबाय जानांगौ। दा बिसोरखौ आं मालाय मा बुंबावनो लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि मानसिखौ मोनोब्ला मा खालामनो गोसो जायो बा मा खालामनो लुगैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो। आंथ' बेबायदि मानसिखौ रायाबा बुङाबा थानो सुखुवा। दा नोंथांमोना बेबायदि मानसिखौ मोनोब्ला मा खालामनो गोसो जायो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखिसै लोगोफोर। जायफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आङो बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे गाज्रि बरनाम खालामग्रा आइजोफोरखौ आङो बे चेनेलाव हगारगोन। मानो होनोब्ला आङो बुंनो लुगैयो बिसोरबायदि मानसिखौ। नङाबा बिसोरो जों बायदि मानसिया जुदि बुङाबा एसे एनै बुङाबा बिसोरो आरो बांसिननिफ्राय बांसिन खालामनोसो लाइ मोनगोन।
दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोदान मोनसे भिडिअ नायनो थाखाय नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। थेंक इउ, बाय बाय लोगोफोर। आं ओंखाम उखैबायलै, आङो बिसोर बे मानसिखौ नुनानै दिनै ओंखामखौनो जानो सुखुवाखै। आं दा ओंखाम एसे जानानै लानोसै। गाबोननि गोदान मोनसे भिडिअआव लोगो मोनफिनगोन दे।